सम जाबानो ओंखाम जानाय। सोर थिना नोंखौ बे न'आव? ओंखामा दोन। आफा, आंथ' बे न'नि गासिबो खामानिखौनो मावो। फुंनिफ्राय लानानै दासिमबो जेबो जायाखै आं। बेनिखायनो उखैनाय मोननायखाय खुरनानै जाफैबाय आं। ओंखाम खुरनानै होग्राबो रावबो गैयाना। सिखार, गोख्रै सिखार बेनिफ्राय सिखार। जानानैथ' फैदों नों बे न'नि बिजामादै ना जानो थानो मोनदों, बेखौनो थोजासे होननानै साननानै ला। आफा, आंथ' बे न'नि गासिबो खामानिखौनो मावो। मा खामानि दं बे न'आव आं मावै? बिखुनजोनि दख'ना सि जोम सुनायनिफ्राय लानानै सिथ्ला सिबनाय, ओंखाम ओंख्रि संनाय गासिबो खामानिखौनो मावजोबो आं। थेवबो आफा, नों आंखौ मानो गाज्रि नोजोरजों नायो? दिनैसिम नों आंखौ बिजामादै होननानै मोजां आखल देखायफेराखै। नोंजों आं मोजां बेबहार देखायनांगौ ना? बेनि थाखाय आं मा खालामनांगौ? मा नोंखौ फुङाव सिखारनानै फुजा होनांगौ नामा? ओइ सेंग्रा, आं आरो आंनि फिसाजोआ नोंखौ बिजामादै होननानै मानिनो हाया। इसोरासो मिथिगौ मा खाफालजों जे आंनि फिसाजोखौ मोनखो। बेफोर गोरोन्थिया आंनि नामा आफा? आइजों रायलायनानै आंखौ बे न'निफ्राय होखारहरदो, अब्लानो आंहाबो उदां जागोन। बेखौथ' आं हानाय मोनब्ला सिगाङावनो मावगौमोन। नोंखौ गोदोनायाव हमनानै बे न'निफ्राय होखार हरगौमोन आं। नाथाय जुलि बिमानि थाखायनो हायाखै आं, मानोना बियो नोंखौ गावनि फिसा हौवा बायदि सानो, जायखौ आं थैनानै थांबाबो साननो हाया। एइ, नों बेयाव मानो गसंनानै थाबाय थादों? माबार थां, नोंखौनो जिनि जि जोम दङ बेखौ दैमायाव लांनानै सुनानै लानानै फै। मा नों सुहैयाबा नोंनि नोमा नोम्फा सुना होफैगोन। आफा, नों आंखौ मा बुंनो बुं, नाथाय थैनानै थांनाय बिमा बिफाखौ जेबो दा बुं। नोंहा इसेबां साहस आंनि सिगाङाव गोरा राव बुंनो? थां थां होनदों आंनि मेगन नोजोरनिफ्राय थांनानै गोख्रै बे जि जोमा सुहै। इसेबां साहस जाबाय बेहा आंनि सिगाङाव गोरा राव बुंनो हालायलायनाय। ओइ साला सैमा फिसा सैमा, बे माखासे जिखौ मानो सुनो लाबोआखै नोङो? आफा, आं नोंसिनि न'खरनि साखर नङा, आं नोंनि फिसाजोनि फिसाय। नों आंखौ मानो फुंनिफ्रायनो साखर साखर होननानै लाजि फोनांबाय थायो? बे खिन्थु मोजां नङा आफा। नोंहा इसेबां साहस आंनि सिगाङाव इसेबां गोरा राव बुंनो? आं नोंखौ बुंदोंमोन ना गासिबो जिखौ लाबोनानै सुफैजोब होननानै। मा नोंनि नोमा नोम्फाया बेखौनो फोरोंदोंमोन नामा? आफा, नों आंखौ बुं, गोसो जायोब्ला बु, नाथाय आंनि थैनानै थांनाय बिमा बिफाखौ रायखांनानै आंखौ दुखु दाहो।